खालामनानै समाजखौ गुबुंले खालामग्रा बर' आइजोनि सायाव गामिनि रायजो राजाफोरनि गोख्रों राहा। गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिहोनायजों लोगोसे इयुनाव रिल्स भिडिअ खालामनायनिफ्राय जानगाराव थानो समायखिरा लाहोदों गामिनि रायजो राजाफ्रा। आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन। सुबुंनि हेंथा हेंसि गोसोखाङोब्ला थांनाय माखासे सानफोरनिफ्राय आरजाथावै आरो नायथावै रिल्स भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव हगारग्रा खनजिथा बर' मुंनि आइजोखौ सिक्का होदों गामिनि रायजो राजाफ्रा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बेरलांबारि गामिनि खनजिथा बर'आ साननैसो सिगां गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे नायथावै भिडिअ खालामनानै हगारनायनि सायाव दिनै गसाइगाव दख'रानि सिङाव थानाय बिन्नाखाथा दालाइसा एबसुजों लोगोसे गामिनि माखासे मेलेमजिबिफोरखौ लानानै सावरायहैनाय जायो। बे मेलाव सावरायलायनायनि गेजेरजों खनजिथा बर'खौ गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिहोनायजों लोगोसे हारियाव खहा जानाय खामानि मावला आरो इयुनावबो रिल्स भिडिअ खालामला होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव समायखिरा लाहोयो। खनजिथा बर', आं बेरलांबारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार। आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्लायै निमाहा बिनाय जाबाय। आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाय जाबाय। इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन। दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जिथु दाखालि साननैसो सिगां जे सन्जिथा बर' बिथांनि जे भाइरेल भिडिअखौ लानानै ससियेल मिडियायाव जिबायदि मोनसे बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारियाबो जाबाय थादों आरो समाजाव ओनसोलाव हारियाव गोबां सावरायलायनाय जादों। दा बेखौनो नोजोर होनानैहाय जों दिनै बिथांमोननि गामियाव फैनानै बिथांमोननि समाजखौ लाफानानै आरो बिथांमोननि ओनसोलनि माखासे सुबुंफोरखौ लाफानानै जोङो गोथौयै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि जोङो बेयाव लाफैनाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो जों दिनै बिथांखौ माखासे बोसोनफोर होलांनाय जादों जे बिथाङा जाहाथे इयुनाव बेबायदि मोनसे गाज्रि भिडिअखौ लाबोआ, बेखिनिखौ जोङो स्ट्रंलि बावैहाय बिथांखौहाय बुंफैनाय जादों आरो बिथाङाबो सिमान जादों इयुनाव आरो बेबायदि भिडिअ लाबोबावला होननानै। मानोना बैफोरबायदि माखासे गाज्रि भिडिअफ्रा जोंनि समाजावहाय गुलाय गुजाय लाबोयो, समाजखौहाय मोजां मोनसे परिबेसनिफ्रायहाय जानगाराव दोननाय बायदि जायो। दा बेखायनो बैफोरबायदि गाज्रि भिडिअ जाय भिडिअफ्रा जितु समाजाव गनायजाथाव नङा, जोंनि फंबाय बिनानावफ्रा जितु भिडिअखौहाय नायथावा, बैबायदि भिडिअफोरखौ जाहाथे इयुनाव बिथाङा खालामबावा बिनि थाखाय बिथांखौ बुंफैनाय जादों आरो बिथाङाबो सिमान जादों जोंनि बुंनाय लोगो लोगो इयुनाव आरो बेबायदि भिडिअ लाबोबावला होननानै। दा बेखायनो जोङो बिथांखौहाय जे गाज्रिनिफ्राय गिदिंबोफिननायनि थाखाय बिथांखौ खावलायफैनायनि गेजेरजों बिथाङाबो मानिनानै लादों आरो जोंनि साफ्रोम ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोनखौबो जोङो खावलायहरदों जाहाथे बिथांनि सायावहाय गाज्रि भिडिअखौ आरो फिन दा लाबोबावसै। दा बेखायनो बिथांखौबो जितु गावनि गाज्रिखौ सिमान जानायनि थाखाय जे निमाहा होनांगोन, दा बेखिनिखौ जोङो खावलायहरदों। मानोना जोङो बिथांनि सायावहाय समाजाबो गोबां खेब सावराया नङा सावरायदों होननाय जों
खोनादों। नाथाय सावरायसेयावबो बिथाङा मानिनानै लायैयावहाय जों दिनै बिथांमोननि समाजावहाय फैनो गोनां जाबाय आरो फैनायनि गेजेरजों मोजां मोनसे परिबेसाव फैफिनबाय आरो समाधानाव फैफिननायनि थाखाय जोङो साफ्रोमखौबो जों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय बुंफिननो सानदों बिथांनि सायावहाय माखासे बाथ्रा दान्थेलायनाय बाथ्राफ्रा जेन' जाफिना बेनि थाखाय जोङो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।